खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बर' सल'मानि सम्राट रुंसारि चित्तरन्जन मुसाहारिनि आद्रु सारादुखौ मंगलबाराव गोजोन खुंफुंबाय दुलाराय आसामजों लोगोसे बिटिडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरावबो शिवरात्रि फुजानि थाखाय रायजो राजाफोरखौ होंगो दोंगो नुनो मोनदोंसै 64 नम्बर बेटालियन SSB नि बानजायनायाव दान मोनसे स्किल डेभेलपमेन्ट मावबादा हाबाफारि दानिया फैदो आबुं रादाबाव बर' थुनलाइनि फोथाराव सल'मा सोरजिनानै बर' थुनलाइनि मान दान्दाखौ जौगासार खालामबोनाय बर' सल'मानि सम्राट रुंसारि चित्तरन्जन मुसाहारिनि आद्रु सारादुखौ आंगो गामि अन्थाइबारि बेलगुरियाव मंगलबाराव गोजोन खुंफुंलांबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल अन्थाइबारि बेलगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय रुंसारि मुसाहारिनि आद्रु सारादुनि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव रुंसारि चित्तरन्जन मुसाहारिनि सावगारियाव बिबारजों मानबावो अनजालि बिसि भारती मुसाहारिया बिनि उनाव BTCनि मावफुं सोद्रोमा राजीव कुमार ब्रह्म बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि रायजो सभानि बारग' MP उर्खाव गोरा ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्राबो फारि फारि रुंसारि चित्तरन्जन मुसाहारिनि सावगारियाव बिबारजों मान बावो मख'नाय जायोदि रुंसारि चित्तरन्जन मुसाहारिनि आद्रु सारादुजों लोब्बा लाखिनानै खुंफुं आफादनि बानजायनायाव मोनसे थुनलाइ सोरजिनायाव रुंसारि मुसाहारिनि मावलांनाय बिहोमा आयदाफारिनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय हाबाफारिबो खुंफुंनाय जायो। मेसेज एबा बानि होदों जे बर' थुनलाइ आफादा चित्तरन्जन मुसाहारिनि मुङाव माबा मोनसे बान्था होनायनि थांखि लादों होननानै आरो बे बान्थाखौ निश्चय बिथाङा मोगथाङाव मावफुंगोन आं आसा थिदों दा आं बिथांखौ बे खाबुआव आङो खावलायदों जे चित्तरन्जन मुसाहारि बिथाङा थैयाखैमोन मंगलसिं हाज'वारि सार बिथांमोन नुजाफैदों रन्जित कुमार बरगयारि सार बारग' आफादगिरि ट्राइबेल संघ बिथांमोन नुजाफैनो हादों आरो बेनि बादैबो गोबां गेदेमा लोगो बिथांमोन आरो गोबां फसंथानफोरनि दैदेनगिरि बिथांमोन गासै बर'नि सावराय जुथुमनि हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला खुमथि एबसुनि आफादगिरि जनक उजिर साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो गागि थुनलाइ सोरजिगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिजों लोगोसे गुबुन फरायसालि फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो। रायखांनो गोनांदि थांनानै थानाय समाव रुंसारि चित्तरन्जन मुसाहारिया थुनलाइनि फोथाराव 1962 इं मायथाइयाव गिबिसिन बर'नि सल'मा बिजाब जुजाइनि अरखौ दिहुननानै गां 80निबो गोबांसिन बर' सल'मा सोरजिनानै बर' थुनलाइनि फोथाराव मैखोम बिहोमा जगायबोदोंमोन। আৰু আজি আপোনালোকে জানিব যে চিত্তৰঞ্জন মুসাহাৰী প্ৰায় 60খনতকৈ অধিক উপন্যাস সৃষ্টি কৰি
बर' साहित्यत যথেষ্ট অৱদান আগবঢ়াইছে আৰু প্ৰথম মানে ঔপন্যাসিক হিচাপে স্বীকৃতি পাইছে আৰু যোৱা আমি 57তম মচলপুৰ অধিৱেশনত আমি প্ৰতিনিধি সভাত তেখেতক উপন্যাস সম্ৰাট এই উপাধিটো আমি প্ৰদান কৰিলোঁ আৰু সেইটো স্বীকৃতি দিয়া হ'ল। আজিৰ পৰা আমি কোনো দ্বিমত নাই, উপন্যাস সম্ৰাট হিচাপে মানে চলমা বড়ো ভাষা চলমা মানে সম্ৰাট হিচাপে স্বীকৃতি পালে আৰু এই স্বীকৃতিয়ে বড়ো জাতিৰ কাৰণে বড়ো ভাষা ভাষী জাতিৰ কাৰণে এটা চিৰস্থায়ী এটা মানে উপাধি হ'ব আৰু আমি আশাবাদী যে তেখেতৰ যিখিনি মনাস্ক্ৰিপ্ট আছে, যিখিনি লিখি পেলাই থৈ গৈছে, হাতে লিখা কিছুমান যদি আছে, আমি বড়ো সাহিত্য সভাই চিন্তা কৰিছোঁ তেখেতৰ সেইবিলাক সৃষ্টি আমি মানে প্ৰকাশ কৰি উলিয়াম। আৰু চিত্তৰঞ্জন মুসাহাৰীয়া जोबोर खस्थ'नि गेजेरजों बिथाङा 1992 मायथाइयाव समेश्वरी ब्रह्म बर' थुनलाइ आफादनि बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो बिनि उनावहाय बिथाङा गुबुन गुबुन बान्थाबो मोनदों, बिटिसि सरकारनिफ्रायबो बान्था मोनदों। दा बे बान्था मोननाया गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु बिथांनि जिथुनिखि माने बिहोमा बर' थुनलाइयाव बिहोमा बेयो गोसोखांथावना आरो जों सानो जे चित्तरन्जन मुसाहारीनि जिथुनिखि 1962 मायथाइनिफ्राय बिथाङा प्राय गं 60नि बारा सल'मा लिरनानै बिथांखौ दिनै सल'मा सम्राट बिमुं होनानै जोङो मान होनो सानदों आरो थांनाय मुसलपुराव थान्दै मेलाव जोङो बिथांखौ सल'मा सम्राट हिसाबै सिनायथि होनो थाखाय जोङो बिथांखौ सुपारिश होबाय, बिथांखौ गनायथि होबाय आरो बे हिसाबै जोङो चित्तरन्जन मुसाहारीनि जिखि पान्डुलिपि दङ, लिरखोन्दा जानानै दङ, थालांदों, बेखौ क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बे ओनसोलनि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगो नांनानै जों बेखौ सेबखांनायनि राहा लागोन। दुलाराय आसामजों लोगोसे बिटिएडिनि सदर सहर क'क्राझारावबो महाशिवरात्रि फुजायाव होंगो दोंगो सिबियारिफोरखौ फुजिनाय नुनो मोन्दों। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय फाग्ला बाबा मन्दिराव हारि धोरोम सायख'नाय गैयालासे ओनसोलनि गोबां रायजो राजा सुबुंफोरजों लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ शिब बाबानि थानसालियाव आलारि बाथि फुल प्रसादफोरखौ बावनानै बोर बिनाय नुनो मोननाय जादों। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव सिबियारिफोरा बुङोदि फैबाय थानाय समफोराव गावबा गावनि देहा सोलेरखौ गाहामै लाखिनाय आरो समाजाव गोजोन थासारि फैबाय थाथों होननानै शिब बाबानि साखाथियाव बोर बिदों होननानै बुङो। কাৰণটো হ'ল পঢ়া শুনাৰ বাবে বিচাৰিবলৈ চবৰে যাতে মংগল হওক, ঘৰ পৰিবাৰ চব যাতে ঠিকে থাকক আৰু সেইটো কামনাৰেই আহিছোঁ আজি পূজা কৰিবলৈ ইয়াতে মহাশিৱৰাত্ৰিৰ দিনা। ঘৰৰ শান্তি আৰু পুৰা বিটিচি আৰু অসমৰ চবৰে শান্তিৰ কাৰণে ইয়াত আহিলোঁ আৰু বাবাৰ ওপৰত মানে শান্তিৰ কাৰণে পূজা অৰ্চনা কৰিলোঁ আৰু সেইটোৱে এইখিনি। আৰু এইটো বহুত পুৰণা শিৱ মন্দিৰ, ইয়াত চবেই আহে আৰু বহুত ভক্তৰ সমাগম হয়। আজিও বহুত হৈছে আৰু ইয়াত আমাৰ বিটিচি CIT আৰু ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হৈ পেলাই আৰু বাহিৰৰ ভাৰতৰ বেলেগৰ ষ্টুডেণ্টবোৰো ইয়াত আহিছে, ইয়াত সেৱা কৰিবৰ কাৰণে আজি আহি পেলাই আজি বহুত। क'क्राझार सहरनि साखाथि आदाबारियाव थानाय 62 नम्बर बेटेलियन SSBनि बानजायनायाव खामानि गैजायै लाइमोन हिन्जावसाफोरखौ गासै सा 25 आइजोफोरखौ दान मोनसे बेसेन लायाजासे सि सुनाय फोरोंथाय मावबादा हाबाफारि खुंफुंनाय जायो। गसाइगाव महकुमानि कुसुगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय थाखामपुर दान मोनसे सि सुनाय फोरोंथाय मावबादा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिब जुनारफोरनि देहा फाहामथाय मावबादाबो खुंफुंनाय जायो।
मख'नाय जायोदि 64 नम्बर बेटालियन SSBनि बानजायनायाव खुंफुंनाय बेसेन नाङै दान मोनसे स्किल डेभेलपमेन्ट मावबादा हाबाफारियाव 64 नम्बर बेटालियन SSBनि डेपुटि कमान्डेन्ट अमित कुमार, डक्टर सुरेंद्र कुमार, डक्टर TS सिंहजों लोगोसे ओनसोलनि गोबां थागिबि रायजो राजाफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। बर' सल'मानि सम्राट रुंसारि चित्तरन्जन मोसाहारिनि आद्र सारुखौ मंगलबाराव गोजोन खुंफुंबाय। दुलाराय आसामजों लोगोसे क'क्राझारावबो शिवरात्रि फुजायाव रायजो राजाफोरनि होंगो दोंगो नुनो मोनदोंसै। 64 नम्बर बेटालियन SSBनि बानजायनायाव दान मोनसे बेसेन नाङै स्किल डेभेलपमेन्ट मावबादा हाबाफारि। बेजों लोगोसे जोंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।